जनता पार्टी जिनाबाद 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 त्रिपुरा माथा बीजेपी आईपीएफ नि कैंडिडेट न कबां भोट रिबाय दे सीपीएम कांग्रेस कुरैखो सीपीएम कांग्रेस कमाखो बीजेपी आईपीएफ टी त्रिपुरा माथानि थानतानो केबो सबाय मानियो वंदे मातरम भारतीय जनता long live BJP त्रिपुरा माथा long live Bubagara long live Paskang Loksabha Chongmare Maharani Kriti Singh Devarmana Bude Kaplai Klaina Paskang 27 तारिख Chokbu Loksabha Chongmare Maharani Kriti Singh Bude Kaplai Klaina Maharani Kriti Singh ki सीपीएम बाय कांग्रेस ताई बूथ मालिया ताबुक सुम दल खुलियै दल बारिनि सेमि बीजेपी पार्टी दिगरा थांगाय आरो नि सेमि कैंडिडेट नमिनेशन दिनै गथाम बदल खलाय खरकसानो कप्लाय खलायनानै बागै जों फायलायजाक जोंनि इमां मुख थांना नाय दङ राज परिबारनि जोंनि राजकुमारी कृति सिंह देबबर्मा पूर्व त्रिपुराव जोंनि कैंडिडेट दिनै साबमिट खालायनाय नमिनेशन आबनि बागै बीजेपी त्रिपुरा माथा आईपीएफ टी मिलिवै जों दिनै हा कुलिरिवै दूर कुलिरिवै लामाने हादुलि कक्सारिवै जों दिनै नमिनेशन साबमिट खालायनानै थांनाय तहे दङै आबनि बागैनो जों दिनै टारगेट सीपीएम बाय कांग्रेस बंनि जमानत बाजायाप्त अंसिनाय जैसे खलायफानो जोंनि पूर्व त्रिपुराव जोंबो दिनै त्रिपुरा सारक यस जोंबो मानो जोंबो उख्लको क्लाय तंया जोंबो बरक रकनो काहाम खलाय बुट मानिवै पार्लियामेन्ट तुंदानि बागै जों रेडी दङ होनो अबनि दिनै सुजुग 3 बार दिनैनि जे कैंडिडेट उंनाय दिनै कृति सिंह देबबर्मानि बुफा वाइथाम एमपी उंखा बुमा वाइसा उंखा ताबुक बवाइसा उंनाय आगे जे बुमा बाय बुफा सामुं तांसुक मायानो आबो दिनै दफानि बागै ब सामुं ताकनानि बागै जोंनो कक रिजाक आउन बागै दिनै तालिका काहाम जों आसुदिन नायसुक तंमानि जे बीजेपी नि बिसिंतै त्रिपुरा माथानि बिसिंतै ताबुक दिनै समस्या समाधान उंना नां दङ आबनि बागैनो जोंताबो साना मुसुं माने हेकाय जे त्रिपुरासे एकर्ड ताबुक फुलफिल उंनानि थाङै दङ अ फुलफिल सावबाय उंनाय हेकाय पश्चिम त्रिपुरानि दिनै एमपी उंनाय प्राक्तन दिनै मुख्यमंत्री ताई दिनै ताबुकनि जे एमपी उंनाय बंनि बिसिंतै त्रिपुरासा एकर्ड फुलफिल उंनाय इ एकर्ड अब लाइबुमाव सुइजाकनाय जात रांचाकनि ककथायबाय रुफाइनि ककथायबाय सुइजाकनि लाइबुमा उंनाय आउन बागैनो जों सानानै मुसुङो ताखुकताय बुखुकसं अर ब त्रिपुरा माथा बीजेपी आईपीएफ टिनि ता तंदि जिनि राजकुमारीनो गोबां बुथ मानिवै जिनि ककथायनो अ जागा थां सावैनानि बागै नरेंद्र मोदीनि याकनो राग्रिनानि बागै जिनि त्रिपुरासानि ककथाय रकनो जिनि त्रिपुरासारकनि बाद थाय रकनो आ जागा सावैनानि बागै जों जतन क्राक उंजाक अर जों जतन थानचा उंजाक इ त्रिपुरासारक आसु दुर्दशान उं तंमानि ताबुक मुक्तिनि लामा थां दङ जोंसियो आउन बागैनो ताखुकताय बुखुकसं अर ताइकेबो कुरै सीपीएम बाय कांग्रेस का इ मार्केट नि आउट उंथांका बंनि बाजार हामलिया बरक जमानत बाजायाप्त उंनाय हामबाय जतन